बनसुआ गोदानै जुमदुवार खोन्दो मावखुलिखौ बेखेवनानै लाबाय। बनसुआ गावसोरनि आफादनि मावथि एबा सोद्रोमाफोरखौ जिरायनो थांखिजों गोदानै जुमदुवार खोन्दो मावखुलिखौ बेखेवनानै लायो। दानि गोबां आयेन बेरेखा जौ जुवा सोलिबाय थानाय आरो गोबां लाइमोनफोरनि निसा जानानै जौ लोंनानै गारि गोख्रैथि सालायनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों बनसुनि आफादगिरि मन्जिल बनजिल बसुमतारिया। जुदि जोंनि लाइमोनफोरा अहंकारि फेग्रा मुवा जानानै गारिफोरखौ जानला मोनला गोख्रैथि सालायलाबायो बनसुआ होबथानायनि राहा हाबाफारि लागोन होननानै फोरमायो खौरां बिजोङाव। Preview. बर' माहारि फरायसा आफादा दिनै 29 डिसेम्बरावहाय नैबे जोंनि सराइबिल हालामाव जे जोंनि जुमदुवार आनसलिक कमिटि एबा खोन्दो बे कमिटिनि जि अफिस बे अफिसखौ बेखेवनाय जाबाय। बेजों लोगोसे जोंनिनो मानगोनां सेन्ट्रेलनि जोंनि दैदेनगिरि आरो डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि आरो जुमदुवार खोन्दो एबा आनसलिक कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लानानै दिनै नैबे अफिसखौ बेखेवनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनाय बड'लेण्ड सेपारेट स्टेट बेखौहाय दिनै जागायजेननो थाखाय नैबे अफिसनिफ्रायनो बे अफिसाव जिरायनानैनो गोबां सिन्था धारना खालामनो थाखाय बिथांमोना रेडि साखाफारा जानानै दङ। आरो आसा खालामदों बर' माहारि फरायसा आफादा जे जोंनि मोनफ्रोमबो जे टटेल रिभलिउसन जे जोंनि आलादा रायजो बिनायल' नङा, नाथाय बर' माहारि फरायसा आफादनि जि गुबै थांखि बादियै मोनफ्रोमबो बिथिङावहाय जे जोंनि राव हारिमुखौ फोथांनानै लाखिनायजों लोगोसे हा हुनि रैखाथिजों लोगोसे जोंनि गेलेनाय, जोंनि फरायनाय, जोंनि मोसानाय मुसुरनाय, जोंनि मावनाय जि वर्क कालचार आरो मोनफ्रोमबो बिथिङावनो जौगानो थाखाय जोंनि लाइमोनफ्रा दिनै बनसुनि बेनराव थानानै बनसुनि जौस्राङाव थानानै बिथांमोना खामानि मावनो थाखाय जानजि खाफ्रानानै दिनै बिसिम सफैदों। आं बिथांमोनखौ सेन्ट्रेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा जे साबायखर बावनायजों लोगोसे आं बिथांमोनखौ आसा खालामदों दि फैबाय थानाय समाव बिथांमोनहा बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावलांगोन आरो नैबे जुमदुवार खोन्दो एबा आनसलिक कमिटिनि जाय बिग्रायारि लोगो बिथांमोनहा दिनै जाथिनि थाखाय खामानि मावलांगोन आं बेखौ आसा खालामबाय। बर' माहारि फरायसा आफादा जोंनि लाइमोनफोरखौ आगोलनिफ्रायनो जों बुंबोदों दि लोंनाय जानाया बियो जोंनि जिउआव देरसिन नङा, दि जोंनि केरियार दानाय, दि जों गावखौनो सासे गोरों गोरा सासे मोजां नागरिक सिटिजेन्सशिप दानायानो जोंनि गुबै थांखि। दिनै जों इयुन फिउचारखौ नायनानै जों दिनै खस्थ' खालामनानैब्लाबो जि जोंनि न'खरा मोजां नङा जानो हागौ, जों गोबां गोनां न'खरफोरनि बादि मानसि नङा जानो हागौ, नाथाय जोंनि फिउचारखौ नायनानै जों फरायनायखौ जों मोजां भाबैनो जों नोजोर होनांगोन। आरो दिनै फरायनायानो जोंनि सोलोंथाइयानो देरसिन मोनसे हाथियार जाय गावखौ दानो हानाय, समाजखौ सिबिनो हानाय, जाथिखौ बेंनो हानाय मोनसे हाथियार। बेखायनो जोङो दि जों निउ इयार फैबाय होननानै, दि गोदान बोसोर फैबाय होननानै दि जों गोसोखौ हगारसारनांगौ बे नङा। जोङो दिनै निजे जों कन्ट्रल थायोब्लासो, जों गावखौनो होबथानो हाब्लासो दि जों अब्लासो जों मोजां मोनसे लामायाव फैगोन। जोंखौ बिमा बिफा, बिबथै बिमायं, बिदा बिनानाव, बिदा फंबायफ्रा जोंखौ नोजोर होबाय थानो हाया। जोंनि लाइफ जोंनि आखायावसो। जों बेखौ नोजोर बोनानै जों जोंनि जिउखौ दैदेननायाव जों आवगायलांनांगोन। दे जोंहा दिनै गोबां पिकनिक स्पट बोसोरफ्रामबो दिनै खुलियो, जाय बिथांमोना दायथ' लायो। बे दिनैनि सम नङा, गोबां बोसोरनि आगोलनि बेफोरबायदिया फैबाय थादों। नाथाय दे सोरबा दिनै गोबां मानसिया दिनै एक्सिडेन्ट जायो लोंनानै जानानै, दे सोरबा बादिया दिनै गोबां जाब्रबथाय जायो, सोरबाया जिउ गोमालांनाङो। दिनै बेफोरखौ नुसेयावबो जों जों सांग्रां जायाब्ला दाया खिन्थु रावनिबो नङा, बे जोंनिसो। आरो दिनै जौ जुवानिफ्राय जों साफ्रोमबो दिनै साग्रिद जानानै जों गोजानाव थानांगौ। आरो हानायखिनि जोङो दे माखासे पिकनिक स्पटफ्राव बेफोरबादि जौ जुवा जादोंब्ला बेफोरखौ जों कन्ट्रल खालामनो थाखाय
बेफोरखौ जोङो दिनै दिथि होनो थाखाय जों मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट आरो मोनफ्रोमबो आन्चलिक कमिटिनि बनसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों नोजोर होनो एबा दायथ' लानो थाखाय जों खावलायहरनाय थागोन आरो बेजों लोगोसे जों डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनजों लोगोसे जाहाथे बैफोरबादि माखासे जाथावै जिनिसा जाया बेखौ जोङो कन्ट्रल खालामनो थाखाय जोङो एडमिनिस्ट्रेसन लेभेलजों जों गुवारै सावरायनायनि गेजेरजों जाहाथे निउ इयारावहाय जों माखासे खैफोदनिफ्राय बारग'यो आरो जोंनि फरायसा एबा जोंनि इयुन गथ'फ्रा जाहाथे माखासे समयसानिफ्राय जों साग्रिदाव थानो हायो जों बेखौ बनसु हिसाबै जों फैबाय थानाय समाव जों मावलांगोन